2025 मायथाइनि जुन दाननि 12 खालार that means बृहस्पतिबार सान बयबो मोनसे सिमां लानानै गाजा गोमजायै गाव गावनि खामानिखौ जाफुंसार होनो थाखाय बयबो भारतनि आहमेदाबाद रायजोनि एबा स्टेटनि सरदार वल्लभभाई पटेल इंटरनेशनल एयारपोर्टआव बयबो रंजा बाजायै पेसेन्जारफोरा सहैदों आरो बिथांमोना बे एयारपर्टनिफ्राय लानानै लन्डननि गाटविक एयारपर्टसिम थांनो थाखाय बयबो ओंखारबाय आरो सम बायदिनो जाय पेसेन्जारफोर दङमोन बै पेसेन्जारफोरा सम बायदि आहमेदाबादनि बे इंटरनेशनल सरदार वल्लभभाई पटेल इंटरनेशनल एयारपोर्टआव बयबो सहैदों आरो बयबो पेसेन्जारखौ बै थांखिसिम सहैहोनो थाखाय एर'प्लेना थाम-थिम जानानै दङमोन जाहैबाय जायनि मुङानो जाहैबाय बोइं 7878 ड्रीमलाइनार होननाय एर'प्लेना थाम-थिम जानानै दंखायोमोन आरो बे प्लेनाव गाखोनो थाखाय गासै पेसेन्जार हिसाबै 230 जन पेसेन्जारफोरा रेडि जानानै दंखायो आरो लोगोसे एर'प्लेनखौ फोसाबग्राफोर एर'प्लेनाव सार्भ खालामग्राफोर अलरेडि गासै 12 व्यक्तिफोर दङमोन डेट मिन्स 2 पाइलट आरो बाखि 10 साफोर क्रुफोर दङमोन गासै एर'प्लेननि सिङाव गासै 242 सुबुंफोरा हान्थिलांगोन लन्डनसिम सम जानायनि सिगांनो सोरबाया गावनि फेमिलि मेम्बार्सफोरजों सेल्फि लादों फेमिलि मेम्बार्सफोरजों सोरबा सावरायहरदों रायज्लायहरदों आरो माखासेफोरा बेबायदिनो माब्ला सहैगोन सहैनाय लोगो लोगोनो न'खराव फन हरनायनि थांखि लादों बे गासै पेसेन्जारफोरनि गेजेराव गोबाङा बिजनेसमेन दङमोन गोबाङा फरायसुलिफोर दङमोन गोबाङा बेरामनि थाखाय थांदोंमोन गोबांफोरा दावबायनो थांदोंमोन बे रोखोमनिनो आलादा आरो बेनि गेजेरावनो जोंनि भारतनि आरो गुबुन हादोरफोरनिबो दावबायारिफोर दंमोन बेयाव गाखोग्रा सुबुंफ्रा बबे हादरनिमोन बेखौ नोंथांमोननो आङो मोनथिहोनो हास्थायदों बेनो जाहैबाय 169 दावबायारिफोर गाखोग्राफोरा पेसेन्जारफोरा इन्डियाननिमोन जोंनि भारतनिमोन आरो 53 गाखोग्राफोरा ब्रिटिशनिमोन आरो 7 जना पर्तुगिसनिमोन आरो 1 जाहैबाय कानाडानिमोन बिथांमोनानो बे बोइं एर'प्लेनाव गाखोनो थाखाय थाम-थिम जानानै दङ जेराव सरदार वल्लभभाई पटेल इंटरनेशनल एयारपोर्टआव बिथांमोना नेनानै दङमोन आरो सम जानायलाय सम बायदि बयबो पेसेन्जारा एर'प्लेनाव हाबबाय आरो दान्दिसेनि उनावनो एर'प्लेना इंटरनेशनल एयारपोर्टनिफ्राय दैखो जाबाय डेट मिन्स बिरखोनायनि माखासे सेकेन्डनि उनाव बियो लोगो लोगोनो एयारपोर्टनिफ्राय 3 किल'मिटारसो गोजानाव सहैबाय बिनि उनावनो हरखाबैनो एर'प्लेनाव माबा मोनसे गन्डगला नुजाबाय एबा गन्डगल जाबाय जायनि जाहोनाव एर'प्लेना गोलाव जायगासिम सहैयाखिसै बिरनो हायाखिसै बेयावनो ब्रास जाबाय बेयावनो गोग्लैनो गोनां जाबाय आरो गोबां सुबुङा जिउ नागारनो गोनां जाबाय सनजाग्रा प्रियफोर दिनै आङो नोंथांमोननो बे रादाबखौ लानानै फैदों नोंथांमोना थारैनो रादाबफोराव खोनागासिनो दङ नुगासिनो दङ जे आहमेदाबादाव मोनसे गिदिर जाब्रबथाया जादों बे जाहैबाय एर'प्लेननि एक्सिडेन्ट जानाय जेराव गासै 260निबो गोबां सुबुङा थैदों होननानै बुंबाय अनजाग्रा प्रियफोर बेबायदि रादाबखौ लानानै फैदों दा बेयावहाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन नोंथांनि थाखाय गोबां मोनथिनो गोनां बाथ्राफोर दङ दिनैनि बे भिडिअआ दा बेयावहाय नोंथाङा जेन बेफोर गासै बाथ्राफोरखौ मोनथियो जाथायफोरखौ मोजाङै मोनथियो एज ए ख्रिस्टियान जोंहा बेयाव मा खामानि दङ मा बिबान दङ बेफोर गासैखौबो नोंथांमोना मोनथिहैगोन जोबजासिम भिडिअखौ नायदो 2025 मायथाइनि 12 जुन जाय एर'प्लेनखौ सालायबाय थायोमोन गोबां एक्सपिरियेन्स गोनां सालायगिरिमोन 2 दङमोन जाय गिबि केप्टेन दङमोन बिथांनि मुङानो जाहैबाय सुमित साबरवाल जायहा 8300 घन्टा सालायनायनि एक्सपिरियेन्स दङ मोजां सालायगिरि होननानै बिथांखौ मोनथियो आरो सासेया दङ जाहैबाय सासेनि मुङानो जाहैबाय क्लिप कुन्डेर बिथाङाबो बेबायदि सासे एक्सपिरियेन्स गोनां पाइलट जायहा 1100 आवार्स घन्टा सालायनायनि बेबायदि मोनसे रेकर्डफोरा दङ रोंगौथिया दङ बिथांमोन 2यानो बे एर'प्लेनखौ बिरहोदोंमोन मैयानि सानाव बृहस्पतिबारनि सानाव
बिथांमोननि सम बायदि बिथांमोना एर'प्लेनखौ इन्टारनेशनेल एयारपर्टनिफ्राय 1:38 दैखोदों। डेट मिन्स बिरहोदों। आरो जि एर'प्लेना मोनसे थांखि लानानै बिरखोदोंमोन बे जाहैबाय लन्दनाव सौहैनायनि। आरो एर'प्लेनखौ बिरखोहोनायनि इसे समनि उनावनो एर'प्लेना हरखाब माबा मोनसे उसुबिदा जादों, माबा मोनसे प्रब्लेमसा जादों आरो बिनि थाखाय बे प्लेना बिरखोलांनो हायाखिसै, जेरावहाय एयारपर्टनिफ्राय 3 किल'मिटार गोजानावनो मोनसे जायगायाव गोग्लैदों। जि जायगानि मुङानो जाहैबाय मेघानि नगर होननाय मोनसे एरिया दङ। बे एरियायाव मोनसे हस्पिटाल दङमोन, कलेज, बिजि मेडिकेल कलेज होननाय। येस, बिजि मेडिकेल कलेज। आरो बे मेडिकेल कलेजआ 5 मन्जिलामोन। डेट मिन्स 5 थालामोन। आरो बे 5 थालानि जिथु गोजौ दङ, बे गोजौआव बे प्लेना एक्सिडेन्टआव गोग्लैहैबाय। डेट मिन्स बेनि सायावनो थाहैबाय। जेब्ला बे जाथाया जाबाय, बेयाव थानाय जेसेबां जन पेसेन्जार्सफोर दङमोन, गासै पेसेन्जारजों लोगोसे पाइलट आरो जि क्रू मेम्बार्सफोर दङ, गासै 242 सुबुंफोर दङमोन। 242 सुबुंफोरनि गेजेराव केवल सासेल' सुबुङा बासिदों होननानै रादाबाव जोङो मोनथिनो हादों एबा रादाबाव बुंगासिनो दङ। केवल सासेल'। आरो बिथांनि मुङानो जाहैबाय बिश्वास कुमार रमेश। येस अनजाग्रा प्रियफोर, बिथांनि मुङानो जाहैबाय बिश्वास कुमार रमेश। बिथाङाल'सो थांनानै थाबाय। आरो बिथांनि बुंनाय बायदिब्ला, बिथाङा एसे फोरमायनाय बायदिब्ला, जेब्ला एक्सिडेन्ट जागोनखौ बिथाङा थर मोनबाय, मोनथिबाय, इमिडियेटलि बिथाङा बे एर'प्लेननिफ्राय बारदों होननानै बिथाङा मोनथिहोदों। अनजाग्रा प्रियफोर, बेसे दुखुनांथावना रादाब बियो, दुखुनांथावना जाथाय, गोबां गिथावना जाथाय, जेराव 240 जिथु एर'प्लेन सिङाव दङमोन बिसोर गासैबो खामग्लिजोबदों। आरो गिथावना जाबावदों जाहैबाय, जि जायगायाव, जि मेडिकेल कलेजाव बे एर'प्लेना गोग्लैहैबाय, बेनि सिङावबो माखासे मानसिफोर दङमोन। बेनि गाहायावबो दङमोन मेडिकेल डिपार्टमेन्टनि डक्टर्सफोर दङमोन। आरो बैनिबो सुबुंफोरा थैदों। दा बेवहाय गासै थैनायनि अनजिमाखौ 260नि गोजौआव जाबाय होननानै मोनथिहोदों। गोबां दुखुनांथावना, गोबां गिथावना। आरो मोनथिहोनाय बायदिब्ला बे बुहुमनाङैनो मोनसे गिथावना जाथाय होननानै मोनसे मुं मोनबाय। एर'प्लेन जिथु क्रास जानाय, एर'प्लेनजों बेबायदि एक्सिडेन्ट जानायनि भितोराव बे जाथाया बयनिख्रुइ गिथावनासिन। आरो बे जाथाया मोनसे हिस्टरिकेल जाथाय जाबाय होननानै फोरमायदों। फंनैसो एर'प्लेननि बिसय बुंनानै होनो हास्थायदों। बे जाहैबाय बइं 787 ड्रिमलाइनार। जि बइं कम्पानि दङ, बे बइं कम्पानिखौ 2011आव खुलिनाय जादोंमोन। आरो बे 2011निफ्रायनो बे खामानि मावगासिनो दङ, सोलिगासिनो दङ। 2011निफ्राय लानानै दिनैसिम, डेट मिन्स 2025सिम बेबायदि जाब्रबथाय जाथाय एर'प्लेनहा, बइं कम्पानिहा जेबो बेबायदि रेकर्ड गैया। बेनो सेथि रेकर्ड एक्सिडेन्ट जानाय एबा बेबायदि क्रास जानाया। आरो बेबायदि गोदोबो जायाखैमोन। आरो जि जाबाय दायो, गोबां गिथावना मोनसे जाथाया जाबाय। अनजाग्रा प्रियफोर, जानो हागौ मैयानि जानाय जिथु जाथाय, बेयाव जायफोरा गाखोदोंमोन, पेसेन्जार हिसाबै दङमोन, बिथांमोना माब्लाबाबो सानफेराखै जानांगौ जे बिथांमोना जे बेबायदि अबथिरायै थांनो गोनां जागोन होननानै। एक्सिडेन्टआव फुंनि समनिफ्रायनो गावनि खामानिखौ जाफुंहोनो थाखाय, सोरबाया गावनि साख्रिनि थाखाय, सोरबाया माबा मोनसे हान्थिनायनि थाखाय, सोरबाया बेमार आजारनि थाखाय, सोरबाया साख्रिनि थाखाय, सोरबाया माबा मोनसे नायबिजिरनायनि थाखाय, गावबा गाव खामानिनि बेस्थ'नि थाखाय बिथांमोना बै जायगासिम थांनो थाखाय हान्थिदोंमोन। बेबायदि जागोन होनना माब्लाबाबो सानफेराखै जानांगौ। नाथाय दुखुनांथावना बेबायदि जाथाया जानानै थांबाय। बिथांमोना अबथिरायै गोमानो गोनां जाबाय। अनजाग्रा प्रियफोर, बयनिबो गोसोआव बे मोनसे दुखुनांथावना जाथाया जादों। आरो बुहुम नाङैनो मोनसे गिथावना बे मोनसे जाथाय। अनजाग्रा प्रियफोर, बेयाव गोबां रोखोमनि धोरोमनि मानसिफोरा थागोन। ख्रिस्टियान धोरोमनि मानसिफोर दंमोन जानांगौ, बुद्धिस्ट धोरोमनि मानसि दंमोन जानांगौ, मुस्लिम धोरोमनि मानसि दङमोन जानांगौ, हिन्दु धोरोम फोथायनायनि मानसिफोर दंमोन जानांगौ। मोनफ्रोमबो धोरोमनि मानसिफोरा बे हान्थिनाय, बे एर'प्लेन क्रासआव थागोन। जाय सुबुंफोरा दिनै जिउ नागारबाय, बिथांमोना थागोन। अनजाग्रा प्रियफोर, जोबनायाव बेखौनो नोंथांमोननिसिम खावलायनो हास्थायदों। नोंथांमोना नायनायनि गेजेरजों नोंथांमोना आर'ज खालामदो जेन बै न'खरफोरा दुखुआव दङ, गोबां गाबनानै थादों, बिथांमोननि गाबनायफोरखौ इसोरा जेन गोजान खालामथों।
बिथांमोननि दुखुनि समाव जों जेन आर'ज खालामनानै जों सिनाय मोना नुवा अब्लाबो जोंखौ अनग्रा बयजोंबो लोगोसे थाग्रा इसोरा दङ। दा बेयावहाय इसोरनियाव आर'ज खालामदो बिथांमोना जेन रंजा बाजायै बेफोर गासै जाथायफोरखौ न'खरनि मेम्बारफोरा जेन बावलाङो। आरो लोगोसेयैनो मोनसे जाथायखौबो एबा मोनसे बाथ्राखौबो जों गोसोखांनांगोन, बे जाहैबाय अनजाग्रा प्रियफोर, जोबनाय बोथोर फारसे गोबां गिथावना जाथाय जागोन, गोबां मानसिफोर थैग्लुंगोन। आरो अनजाग्रा प्रियफोर, मैयानि जिथु जाथाय जानाय, बे मैयानि जाथाया गोबां मानसि थैनाय नङानि, जेराव सासे थैनायनि बाथ्रा नङा, सानै थैनायनि बाथ्रा नङा, 260नि गोबां थैदों होननानै बुंदों। आरो दिनै गाबोन आरोबाव उननि समाव हयथ' बेनिख्रुइ गोबाङाबो ओंखारनो हागौ। दा बे बाथ्राखौनो जिसु ख्रिस्ट'आ रोजा रोजा बोसोर सिगां बुंदोंमोन जे आं फैनायनि सिगां गोबां गिथावना जाथाय जागोन आरो गोबां मानसिफोर थैग्लुंगोन। अनजाग्रा प्रियफोर, आहमेदाबादाव प्लेन क्रास जानाया सोमोनांथाव जाथाय नङाने, गिथावना जाथाय नङाने, आरो बेयाव थैग्लुंनाया जिसु बुंनाय बायदि बे थैग्लुंनाया नङाने अनजाग्रा प्रियफोर। नंगौ अनजाग्रा प्रियफोर, बे जोबनाय बोथोर, दा बेयावखायनो गोबां रोखोमनि गोबां जाथायफोर जानानै मानसिफ्रा थैग्लुंगासिनो दङ आरो गोबां गिथावना जाथायफोरा जागासिनो दङ। दा बेयावखाय सांग्रां जादो, सिरि मोननानै थादो। अनजाग्रा प्रियफोर, आर'ज खालामनो दाबावसै आरो लोगोसे हायोब्ला भिडिअखौ शेयार खालामदो आरो जायफ्रा चेनेलाव गोदान फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे मोनसे शेयार खालामदो आरो लाइक खालामदो। बे गासै खामानिखौ मावनो थाखाय दाबावसै। देब्ला प्रियफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै। प्रेज द लर्ड, जय मसीह होनना आंनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय। थेंक इउ।